खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव गासैखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअआ बेनोदि गुवाहाटीनि खानापारायाव जानाय मोनसे मेलाव दुधनैनि जोंनि सिफुंनि रिंनाय हानजाया हांख्रायनानै लिंहरजादोंमोन। बेयावनो थांनायाव आं माखासे भिडिअ खालामनांदोंमोन। फै दानिया बे भिडिअखौ लोगोसेनो नायलांदिनि। जोंनि हानजाया मोसानायनि सिगाङावनो नेपाली डान्स हानजाया मोसायो, ओमफ्राय बिसोरनि उनावनो जोंनि दुधनैनि सिफुंनि रिंनाय हानजाया मोसायो। बे मेला गुवाहाटीनि खानापारायाव जादोंमोन। बेवहाय गुबुन गुबुन हारिनि मोसानायफोरबो फैदोंमोन आरो बेवहायनो एसामिस सिंगार तराली, गितिमा आरो आचार्य बरपत्र मोनाबो बे हराव हारिमु मोनाबिलिखौ मेहेर गोनाङै खालामफैदोंमोन।
मोजां मोजां नायनो गोनां आरो लानो गोनां मुवाफोर ओंखारदोंमोन। जों समनि आंखालाव जेबो नायनाय आरो लानाय जायाखैसै। बेबायदिनो जों न' फारसे आवगायबोफिननायसै।